जों तो जों तिप्रासाराव जेकुनु आन्दोलन खायाखै सक्सेस गैया आन्दोलन मा खालायनाय तानु हिमालय जों नुखा 2018 बीजेपी आईपीएफटी गवर्नमेंट खालायब्रो आप्रो बरक सिलेक्टेड खालायगा इलेक्टेड या सिलेक्टेड खालायनाय ब्लॉक नि चेयरमैन चंगलायगा किन्तु ताबुक तो 23 सपायगा अब मियात पाइथांगा ताबुक चिनि डिमांड हंगाय इलेक्टेड उनानि नांनाय सिलेक्टेड बाया ओ सिलेक्टेड नरै ताबुक इलेक्टेड बेंनानै नांनाय दति विलेज कमिटी निर्वाचन मा खायनाय विलेज कमिटी निर्वाचन खायना हिमांनो अब तिनि याखाना हिमांनो अब विलेज कमिटी निर्वाचन इंयांगै दं अति 70 विलेज कमिटी निर्वाचन मा खायनाय विलेज कमिटी निर्वाचन परे नों अरवा ब्लॉक नि चेयरमैन मा चंगनाय तार परे से सामु मा खालायनाय किन्तु विलेज ताबुक चेयरमैन करि फानो सामु खायनानै थांतानि अरवनि आनि हिनि सामुता खालायजाथुन सामु काहामका खालायजाथुन पब्लिक नि जे डिमांड जे और चिनि जनगणनि जे डेभलप नि बागै सामु खालायजाथुन जों और नुखा ताबुक चिनि और वृद्ध भाता विकलांग भाता और वो निने और विधवा भाता अबर बेलायखाय अब तमनेनि अब निने आनि खागजा खायंगै दंखा जारा माना उपयुक्त बरक मानयाङै दंखा तै पब्लिक नि डिमांड दं और वो तेबो रेगा बीजेपी जखन गवर्नमेंट 2018 गवर्नमेंट फाइनेंस प्रोजेक्ट कग्रिमानि 340 टाका मजुरी बारिनानै हिनि जे सामानि आबर बारिनानै उंथं आबो पब्लिक नि डिमांड रेगानि जे बेतन मा बारिनाय ताई 100 दिन सामु मा खालायनाय किन्तु 100 दिन 200 दिन सामु मा खालायनाय किन्तु और 100 दिन सामु खालायनाय हिनपानो दिनै 100 दिन सामु मा खालाया जारा रेगा खालायनाय र एवं बेतन बारिनाय हिमानि ओ बेतन बारि जागिया जदि और 200 दिन सामु खालायरि खांगाय जदि और रेगानि बेतन जदि और 340 टाका खाय बारि रिखांगाय जारा रेगा श्रमिक र बरग माइ बुतै नंद्रब ओंखामन आबनि बागैनो पब्लिक र जनगण र अब डिमांड खालायो तेबो और सानानै थांगांगाय पब्लिक नि डिमांड तेबो तंगो तै कारेन्ट लामा तैनि कक सानानै थांगांगाय DWS न जों अब मानदाय नरक नुखना मीडिया नि माध्यमे मानो नुखना एवं नरक मीडिया बतंगो आप्रो गला तैनाय आन्दोलन खालायमानि किन्तु अब लामावसो गला तै आन्दोलन खालायको किन्तु अब जदि DWS नि दप्तर थांगैनाय बिनो अफिसआव थांगै तै गला तलांगैनाय बुरि रक आन्दोलन खालायप्रो तामंनाय आं सानानै मुजुङो DWS नों अरवो साजाक तंगो जल जीवन मिशन अब नंखान बला ना आरो जदि अमहायके जदि साजाक तंखांकाय नगो तै दावैरिनाय टेब बाय तै रिनाय नगो तैया टेब बाय तै माया नगो तै माया इंगाय टेबो तंगो स्कूल रगबो तै रिजाक नाय तै मान मारिनाय DWS किन्तु ता बुको स्कूलबो तै करे आं विजिट खायप्रुन नायमानि तै पारा तो तै थुइसि दंग्रादि नगद तो सालि आं पारानि कौनो सासिनाय पाराव तै करे स्कूल तै करे जत स्कूल न तैनि प्रॉब्लम एवं जत पाराव न तैनि प्रॉब्लम इंगै तंखा ओ तैनि प्रॉब्लम तांगै इंगै तं DWS नि आं तिनि नंनि डिक्लेरिव नंनि मीडिया नि माध्यमे बुरि र गला तैनाय DWS सालसा धरना खायजाकनाय आं अबसे सानानि मुसुङो तेब सानानि मुसुङो अबनि प्रॉब्लम मानदाय एलाकाव जे प्रॉब्लम उंतंमानि जाहाते अब भिडियो नि जे ब्लॉग नि थ्रुते जे रां फायमानि अब साम खालायनानि जाकथुन आर ब्लॉग नि थ्रुते जे जागाव विलेज कमिटी रां रहा जाकमानि अब काहमका साम खायजाकनानि उंथन आनि जे MLA फान्ति रां फायमानि आंबो अब हाय कभार खालायनाय अम हायकाय जुदि कभार खालायका आंगाय तैतामो कारेन्टामो लामातामो कहाँ मंगै थांगामो लामा कहाँ मंखामो किन्तु जे विजिट खायनाय माने अम हाय जे प्रॉब्लम एबे लामा एकदम हामिया तै मानिया ताम नक मानानै तंमानि मानिया अमर बेबागनि प्रॉब्लम न नुक जाखा किन्तु अम हायके गुरि नायनो मकल बाय थां नुगैनो अ प्रॉब्लम रक नुगैनाय कक रक माति सानाय कक रक तिसाव तासिं चिनि तनि बाबु सागा जे हॉस्पिटल नि कक आव हॉस्पिटल तो खरकसा डॉक्टर बायंगा तेबो डॉक्टर नांनाय स्पेशलिस्ट डॉक्टर नांनाय मेडिसिन डॉक्टर नांनाय गायनो डॉक्टर नांनाय चाइल्ड डॉक्टर नांनाय आबनि बागैना आं चिठी सैका चिनि माननीय मुख्यमंत्री न
चिठी माने आपनि ताकफान उत्तर मायाखौ तामगा हंगा खरक जाबाय कुनु दिनो हस्पिटल कासे चालु गई माया आपनि बागै दिनै नং मिडियानि माध्यमे ताइसां रिक्वेस्ट खालायनाय जदि अब थां सगुइदं माननीय मुख्यमंत्रीनि खुन्जु थां सगुइदं अति सत्तर दति चिनि मान्दाइ हस्पिटल दति डॉक्टर पाथकनानि उंथन ना हय ताम उंनो साइमिया पाब्लिक तो दरना तालारि पाइखा आसुबाय थागला जदि ताबो जदि दति एक्शन दरि खलाय हंगाय डॉक्टर हय हंगाय चिनि पाब्लिक रो एबो अब कठोर आंदोलन थांगानि बाध्य ताखलायतुन आबसे सानानि मुसु बोसोर दाबिने तै तिनि अब डेपुटेशन लाइखे बिदिन 14 ता डिमान्ड तंगो अबनो तै लामा कारेन्ट कबर जक्न खबजक जेटा CDPO नि जे बिल्ड बादा बिदियो आशा खाता आफसु जरते तिनि जर आं त हाब्लिया त परंनो हाबिका 15 दिन बिसोर जों जे 14 ता जों डिमान्ड माने 14 ता पर पूर्ण खायनायनि तिनि बिदि साहेब को रखा ओंखाय 14 दिन बा 15 दिन बिसिं पर खलायाखै चिनि जे गदाल चबा जों खलायफिनाय जों बनो सायकाबोका याखै जों चिनि बिसि जे दंमानि मानदै आमचे जे 26 ता बिसि दंमानि ब्लक नि आन्दार जों 26 ता बिसिनो जों तालारनाय जों साम खायरिया इभेन जों ब्लक नबो तालारनाय बगै जों साइ दंनाय 15 दिन बिसिङाव जोंनो जुदि प्रपोजल गाहाम होयाखै कथार होयाखै बेलेखेना हामबाय चिनि मिडिया पार्टनारनो चिनि वातै सातुंग फानो जोंनो लग्रिमान बगै जों तिनि मानदै आदि ब्लक एबा मानदैनि जे ब्लक अफिसाव फाय जों डेपुटेशन रखा ओ डेपुटेशना जों दुइटा स्पेशली प्रोटेस्ट रैली कैसे चिनि डेपुटेशन कैसे जों खलायखा प्रोटेस्ट रैली एंगाय चिनि कक बरगनो जे जों जे रोमान हरबो जों सानतंग माने रोमान स्क्रिप्ट जों सानतंग माने आम दाति फायनांथु ते कैसा जों डेपुटेशन रोमानि के चिनि आमचाइनि जे बियाल जों जानलुगै दं माने दैनि हयते कारेन्ट हयते माने स्कुल जे चिनि प्राइमारी स्कुल रक सनाम जायगे पद्रपद जों दंमोन आमनो जों जानलो जों सालायखा ताइ चिनि मानदै स्पेशली कैसा PSC दङ एबा हस्पिटल दङ हस्पिटल चिनि MLA साहेब दङ चिनि MLA साहेब अब अनेक बार चिठी सैखा जों निजि पार्टी हयते सैखा फिया जों ताबो फानो डॉक्टर माया डॉक्टर खरकसान और OPD बो चांना नांगौ फुं दिपर सारि हर साल पूरा बसाइजों खलायै खायसिनि खलाय बो लुमुइसे खलाय जों अंग सरि बिन साक्से हामियां दंसि आमरनो जों जालंनो जों कातिरना बागै सानान बागै जों फायलायखा ताइ चिनि लगी तिनि हाबका चिनि मानदै ब्लक प्रेसिडेंट बरमनां सुबुदेव बर्मा वर्किंग प्रेसिडेंट चिनि बरमनां असिमदेव बर्मा YTF नि वर्किंग प्रेसिडेंट जितेन्द्र बर्मा अमहायके चिनि TDF नि ब्लक प्रेसिडेंट जों अमृता देवबर्मा ताइ चिनि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट जों चिनि बायनुपुर बरक जतन जों हाबलायखा जों को सालायथिनि जों 15 दिन अल्टिमेट जरारका 15 दिन बिसिङाव जुदि चिनि जे जों सामानि चिनि जेवरा 14 ता पॉइंट जों तिखलाय सामानि आम जों नंनरनाय अफ पेपर नाय जों 14 ता पेपर 14 ता पॉइंट नाव जों को सालायखा ताइ कैसे जों सालायखा जगो जे गुनि BSC नि एबा ब्लक नि चेयरमैन वाइस चेयरमैन जे 10 इयर तमय बं जे जरा तमनि जरा पाइमान सने बालुकजा खायफानो बरंनो ताबो अरा आसुगै बरंनि जानिजा निमते बंनि इच्छा मते बरक अर चिनि बरंनो डिप्राइभ खाय दङ जत बरंनि बागै नायनानै जे चंगै रहमानि बरंनो के बरं नाया जानिजा खागै नायमानि आमनो जों सालायखा बं 10 इयर पाइजक बं जरा पाइफान बरं अरा आसुगै सामखाय दङ आमनो जों बिदि साहेबनो सायखनारका आम दाक्ति रसानांथुन जेसक जरते चिनि BC इलेक्शन यासा BC इलेक्शन नि यागुलो BSC चेयरमैन साबंनाय याम उलिको BC इलेक्शन यासा और ब्लॉक चेयरमैन एबा वाइस चेयरमैन तंमांगलांनि जों कक सालायखा आम उंनाय हिनि चिनि बिदि साहेब को जरारखा जोंनो साका जों तैसि बन आलिबे जरारफिको 15 दिन बिसिङाव जुदि जों चिनि जे 14 ता पॉइन्ट जों जुदि जरानि मते जों मायाखाय आम से तेब कतर जों आन्दोलन थानाय जों चबा थानाय चिन तिप्रासान बागै जों जे पारसेक जों चबा खालायनाय हायने बागै जे चिन मिडिया पार्टनार संनो जदन तिसा हामया फरायन ककर मथाका हामबाय पुलिना मिडिया ताखुक संनो जों थांनाय 5 बोसोरतै ताबु विधानसभा लाइमेनि परेब BJP गभर्नमेंट नीते त्रिपुरा हास्तेव पहाड़ अंचल कुनु डेवलपमेंट इंया कुनु रेगा कास्ट इंया ताई बसकांनि उसकां थांनायाव कैसा जों नुकजाखा त्रिपुरा सरकारनि हयते ककब्रक स्क्रिप्ट न रोमान स्क्रिप्ट बाय खाया बांला स्क्रिप्ट बाय खाया हनै आबनो जों बेलायखेना सेलेङो आबनो जों बिखुब खालायो आबोनि बागै जों तिनि ब्लक डेपुटेशन खालायजाकनाय ताई बसकाङो इलेक्शन जुदिनो खाया हंकाय BC इलेक्शन खाया हंकाय जों टोटाली ब्लक लक रजाकनाय जों BC इलेक्शन
खाया sak पर्यन्त जों चिनि म मान्दाइ ब्लग बिसि चेयारमेन तै भाइस चेयारमेन चंजाग्लाक आबुनो इमिडिएटलि ब्रक आउट मा खालायनाय ओइया हंखाय चिनि चबा तेबो बसकांगा कतरं नान बागे थां दं তিনি কয় দফা নিতে ব্লক ডেপুটেশন जों तिनि 4 दफा चिनि जे ओको जों 4टा पॉइंट न सुइका अ 4टा पॉइंट चिनि प्रथम रोमान स्क्रिप्ट आबुनि बागे हंखाय तकेसा डेभलपमेन्ट हंखाय ब्लक चेयारमेन भाइस चेयारमेन कताल चंजिगेसा तै बिसि इलेक्शन अ 4टा न तिनि ब्लक डेपुटेशन थां তিনি বছর যাতে লোক দং তাই আর তিন লের जों तिनि अ जगा हाजारनि ऊपर बरक दङ जों गाना गेनिन सिमिना हारि खलायका आवश्यक जुदि न बसकांग आलोचना ओ फाइसकया हकै नाहार मुंगो फाइसकया गभर्नमेन्ट नि हकै जों बसकांग तेब गोबां बरक आन्दोलन खायन बागे बात दं